खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ रुपसि बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुं दोननो थाखाय आसाम सरकारा केबिनेटआव थांखि नाजावनायखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ गोजोननाय फोरमायदों। थांनाय 30 जुलाइ खालि आसाम सरकारा केबिनेटनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रुपसि बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुं दोननो थांखि लानायनि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ मैया गसाइगावआव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो सरकार आरो बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि समाजनि गेजेराव गेदेरथार बिहोमा होनायखौ नोजोर लाखिनानै बिथांनि जिउमाखौ गोसोखांनानै रायजो सरकारनि बेबादि थांखि लानाया जोबोद बाख्नायथाव जादों आरो उननि समाव बियो मोगथां महर मोनगोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ मिजिंथिदों। मैयानि बे खौरांगिरि मेलाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि सोद्रोमा निरन्जन ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों। नैथि खौराङाव दङ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गोख्रों साखाफारा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा सिडली बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलआ गोबां भट लानानै सिडली बियाबाव देरहागोन आरो बिटिआरनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोजोंनो दङ। इउपिपिएल आरो बिजेपिनि लोगोथिया 2025ल' नङा फैगौ 2030 मायथाइसिम थागोन होनना इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बुंदों। एमपि जयन्त बसुमतारिया सिडली बियाबखौ नागारनायनि उनाव लांदां जानानै थानाय सिडली बिधानसभा बियाबनि थाखाय फिन आरोबाव उफ्रा बिसायख'थि खुंफुंनो साखाफारा जादों। हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोआ लोरबांसिन जाबाय आरो बेरेखा राजखान्थि दोलोआ इउपिपिएल दोलोजों जुजिनो हाया होनना इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। थामथि खौराङाव दङ रुपसि बिरखं गाथोननि गोदानै दोननाय मुंखौ मौलाना बदरुद्दिन आजमलआ गोजोननाय मोनाखै। बावैसो सान सिगां रुपसिनि जायगायाव बर'नि सासे गेदेमा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननो आसामनि केबिनेटआ थांखि लादोंमोन। बर'फोरनि नायल' जाल' गंसेल' बिरखं गाथोनाव बर'फोरानो सिगां मोनथाय दङ। नाथाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव बिरखं गाथोन खालामनो आसाम सरकारनि थांखि लानायखौ गोजोननाय मोनाखै मौलाना बदरुद्दिन आजमलआ। आजमलनि बादिब्ला रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ एपिजे आब्दुल कालामनि मुं दोननांगौमोन होनना बिथाङा बुंदों। केबिनेटआव थांखि लानाय बादियैनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझारनि टिपकाइ ओनसोलाव थानाय रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिरखं गाथोन खालामनो फोसावना होयो। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआर सरकारनिफ्राय गसाइगावआव सिनेमा हल लुफुंनो लानाय अन्थाइ खाम्फाखौ दुथां सुबुंफोरा बुफायदों। बिसानि हास्थायनाय आरो दाबि बादियै सिनेमा हल लुफुंनो साखाफारामोन बिटिआरनि रौता, बागानपारा, सिमला, रुनिकाटा, सेरफांगुरि आरो गसाइगावआव गासै गं 6 सिनेमा हलखौ लुफुंनो थांखि लाबायमोन प्रमद बर'नि बिटिआर सरकारा। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि सिनेमा हल लुफुंनो लानाय समावनो गसाइगावआव सिनाय मोनै दुथांफोरा सिनेमा हल लुफुंनो लानाय अन्थाइ खाम्फाखौ बुफायनानै गालांदों। बिटिआरनि फावगिरि महरगिरिफोरखौ जौगाखांहोनायनि सिनेमा हल लुफुंनो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गोनांथारै थांखि लादोंमोन। नाथाय सुबुंफोरनि मोजांनि थाखाय लुफुंनो लानायखौ सोरबादि दुथाङा हिंसा खालामखो समासो फोरमायसिगोन। बाथि खौराङाव दङ गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायजों 24 घन्टायावनो सा 12 सुबुंफोरनि जिउ खहा। बे गिख्रंथाव सारअन्थाइ गावनाय जाथाया बिहार रायजोआव सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 1 आगस्ट खालि बिहारनि गंब्रै जिल्लायाव गिख्रंथाव सारअन्थाइ गावनाय जाथाय सोमजिदोंमोन। बे जाथायावनो 24 घन्टानि गेजेरावनो गासै सा 12 सुबुंफोरनि जिउआ खहा जादों होननानै सुलुङा फोरमायदों। मख'नो गोनांदि बिहारनि गिबि मन्थ्रि नितीश कुमारआ बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। बेजों लोगोसेनो थैनाय नखरफोरनो 4 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों। द'थि खौराङाव दङ मणिपुराव थांनाय माखासे समनिफ्रायनो हारिनि गेजेराव हिंसायारि जाथाया सोलिबाय थादोंमोन। गावजों गाव थैनि बाना बोहैहोनाय जाथाया सोलिबाय थादोंमोन। बे समावनो बिजेपि सरकारनि नाजानायाव मणिपुरनि कुकि मेथि हारिया हिंसानि सोलायै गोजोननि फारसे आवगायबोदों। मख'नो गोनांदि मणिपुराव थांनाय 3 मे 2023 मायथाइनिफ्रायनो कुकि आरो मेथि हारिफोरनि गेजेराव हिंसायारि जाथाय सोलिगासिनो दङमोन। सुलुंनि बादिब्ला बृहस्पतिबाराव जिरिबामनि सिआरपिएफ ग्रुप सेन्टाराव कुकि आरो मेथि हारिनि गेजेराव मोनसे सावरायमेल जादोंमोन। बे मेलखौ सिआरपिएफ, आसाम राइफल आरो जिल्ला कमिसनारआ खुंदोंमोन। बे जथुमाव मोन्नैबो हान्जाया गोजोन गोरोबथायाव सागान होदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ गासै रायजो राजाफोरखौ रायजोनि अमृत बृक्षा आन्दलनाव बाहागो लानो खावलायदों
कुसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय दिफु रेन्जनि रेन्जार दीपक बसुमतारिया आबहावा गुबुंले जानायखौ होबथानांगौनि नोजोरजों रायजो सरकारा नैथि खोलोबनि अमृत बृक्षा आन्दलन 2024 नि गेजेरजों गासैबो रायजो राजाफोरखौ बिफां फुलि गायनो थाखाय बिथोन होनाय हाबाफारिया जागायजेनबाय। बे हाबाफारिखौ 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम मावफुंना लानो सम थिखाना होदों रायजो सरकारा। बेनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों नैथि खोलोबनि अमृत बृक्षा आन्दलन 2024 नि हाबाफारियाव बयबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायदों। कुसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय दिफु रेन्जनि रेन्जार दीपक बसुमतारिया जाय बिथांमोना सिगांनि हाबाफारियाव बाहागो लाखादोंमोन बिथांमोना रिनिउ खालामनांगोन आरो जाय बिथांमोना गोदान लागोन बिथांमोना रायजो सरकारनि aba.assam.gov.in वेबसाइटआव थांनानै रेजिस्टार खालामनानै लानो हागोन। लोगोसे रेजिस्टार खालामखांनायनि जोबथा खालारखौ रायजो सरकारा 15 आगस्तसिम बारायनानै होबाय। दंफां फुलिफोरखौ माखासे सरकारि मावखुलिनिफ्राय आरो बिसिडिसि थाखोआव राननानै हरनाय जागोन होनना रोखायै मिथिहोयो रेन्जार दीपक बसुमतारिया। 8थि खौराङाव दङ गगामुख खुदुमगुरियाव गिथावनायै सासे सुबुंनि जिउ खहा। गगामुख खुदुमगुरि गामिनि राकेश औवारिया थांनाय मोनानि 10 रिंगा 30 मिनिटसो समाव ओंखाम जानानै उन्दुबायमोन। नाथाय बिनि दसे उनाव राकेश औवारिया बायजोआव ओंखारफिनो आरो बायजोआव ओंखारनानै न'आव थाब हाबैयाव न'खरनि सुबुंफोरा जिंगा जाना बेखौ नागिरदोंमोन। नायथिं नायथा खालामनाय समाव न'नि फुख्रिनि दैखौ गोजा जानाय नुनानै फुख्रियाव नागिरना राकेश औवारिखौ बोखांनो हायो न'खरनि सुबुंफोरा। राकेश औवारिखौ बोखांनायनि उनाव गोदोनायाव गोबौ हाथियारजों हानाय दागोखौ नुनो मोनो। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गाव हाना लाखोना ना सोरबा दुथाङासो हाना फुख्रियाव गारना गालांखो होनना सन्देह खालामदों। दायो पुलिस बिफाना गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। 9थि खौराङाव दङ आसामनि सानै खौरांगिरिया साबसिन रादाब बुथुमगिरि महरै नेशनेल एवार्डनि थाखाय सायख'जादों। गुवाहाटीनि फट' जार्नालिस्ट शुभमय भट्टाचार्य आरो नियमिया बर्तानि खौरांगिरि जितु कलिताया 2023 मायथाइनि साबसिन रादाब बुथुमगिरि महरै भारतारि प्रेस काउन्सिलनि नेशनेल एवार्डनि थाखाय सायख'जादों। 10थि खौराङाव दङ सरकारनि रां जाख्ल'नायनि दायाव आसाम पुलिसनि सासे पुलिस मावथिखौ हमदों। धुबरी जिल्लायाव सरकारनि रांखौ जाख्ल'नायनि दायाव आसाम पुलिस बेटेलियननि सासे पुलिस मावथिखौ हमदों। दायनिगिरि पुलिसनि सिनायथिखौ रकिबुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गलगन्ज पुलिस थानायाव थानाय रकिबुल इस्लामनि सायाव अरुणोदय बिथांखिनिफ्राय गोबां बिबांनि रां जाख्ल'नायनि अजद दं। मख'जाथावदि साननै सिगां गलगन्ज पुलिस थानायाव आइजोफोरनि मोनसे गिदिर हानजाया हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव हमनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। 11थि खौराङाव दङ फकिराग्रामनि मयनागुरियाव हा हुखौ लानानै दाङाबाजि। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय मयनागुरियाव मैया मोनानि 6:30 रिंगायाव मोननै हानजानि गेजेराव हा हुखौ बिथा खालामनानै दाङाबाजि जायो। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला दिलीप सरकार मुंनि सासे सुबुंखौ मनरन्जन सरकार मुंनि सासे सुबुङा गाग्लोबदों जेब्ला बियो गावनि हायाव मोसौ गुमगासिनो दंमोन। बे जाथायाव 3 सुबुंफोरा जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरा दिलीप सरकार 58 बोसोर बैसोनि, शिल्पी सरकार 22 बोसोर बैसोनि आरो 23 बोसोर बैसोनि बर्नाली सेनआ गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानायफोरखौ फकिराग्राम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो।